Guys, जोङो दा सफैनानै फट' लालायगासिनो दं पिकनिक मडेल बरिया भिउआ Wow guys. Halo guys, welcome to my channel. Kita video kamu suara tentang video yang logoसे video खुलुमबावनो थाबाय guys. नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जोङो दा थांगासिनो मोनसे अखायानो जे हागासिनो guys जोङो बेयावनो बेरायनो फैबाय ओमफ्राय दा जों थांगासिनो दं थान्दा गोजोननो हाजो गाखोदों नै लोगोफोरा माखासे गाखोलांबाय ओमफ्राय माखासे फैगासिनो guys आंबो थांगासिनो गाखोगासिनो दं बेसेबांबा गोजौ रब्रा हाथ' बागेश्वरी हिल भिउ पइन्ट नायनो फैदों जों माबायदि नायनोसै होखोबाय नै मा रोखोमै खायफिनखायो लामाया माथो डेन्जारथार गाइस थाबायनांगौआ नै थाबोबाय फैद' गाइस हाय होख्लायगासिनो आं जोंना दिनै फैनाया एसे मोजां जाबाय आरो ना माने दिना बारा सान्दुं गैया नालाय थान्दा बांद्राय गोलोमनाय नंला जोङो अखा हानायाव फैनानै ज' थांनांगौ ज' फैनानै हा लादो बेगाव सोनानै ला हाय होनहरदोब्रा हाय होनहरदों हाय गोजौथारलै गाइस मेंलायलायबाय नै जुथु फुनायलायनो नागिरो संस्लिबखानै गाइस लादों ओमफ्राय गोजौसिन लोगोफोरा दखान होयोथ' दखान मोजां बारा दं नै सफैबाय जों गाइस नै जायगाया माबायदि नायनानै लादो ससे गाखोबाय ससे गाखोनांगौ देनजारथार मेंग्लिजोबलायलायो ओमफ्राय नै my god गाखोजोबबाय आं गाइस ओमफ्राय नै गोलोमफ्रुजोबबाय गाइस बरिया फार्स्ट टाइम गाइस बे जायगायाव फैनाया दिनैसो ओमफ्राय नै भिउफ्रा नायदो बरिया गाइस गोलोमफ्रुजोबबाय आं मन्दिर बरिया नै wow रोखोमसे नुदों ya बरिया गोसोबा फैनानै नायफैनो हागोन नै भिउखौ बरिया नुयो गोलोमसिजोबबाय आङो ससे आदा गाखोलायबाय आरो सिरिसेबाव गाइस माबायदि मोनदों फैनानै नोंथाङालाय
Guys, जोङो दा सफैनानै फट' लालायगासिनो दं Ini model. फट' लालागासिनो जाबाय दा ओमफ्राय आङो बिराद गाइस ओमफ्राय गोलोमनानै ड्रेसबो चेन्ज खालामबाय आरो ना भिउखौ नायनानै लादो माबायदि ओरैनाबो मोजां ना गाइस सोरबाफोर फैनो गोसोबा फैनो हागोन बङाइगाव बागेश्वरी हिल भिउ पइन्ट गाइस माबा नायदो लकेसन नायदो फैनो गोसोबा जायगाया बरिया फैबा सान्थि मोनो बार खोलो खोलो बैयाव साहा बागान दङ गाइस wow guys wow Hey guys. wow बार खोलो खोलो गाइस अखा फ्रि फ्रि हानायजों अखा दोमैलुलु अखायाबो फ्रि फ्रि हागासिनो ओमफ्राय जों थान्दा आराम गोजोन बेरायफैबाय आरो ना Berapa kamsi, berapa dangsrang, letin dangsrang ini, letin dangsrang, yun letin sekamsi. Mabaidi monkho? Moजां मोनदों. Softaनो दे. Mabaidi monkho? Mizing, mabaidi monkho? Bina mitil lokali. Nalai. Mabaidi monkho nang fैनानै? Santina. Mabaidi बार नाङो बेयाव? माबायदि बार नाङो बेयाव? मोजां एसे खोलो-खोलो. खिन्थु सान्दुं गोसायावसो फैनांगौ आरोखि. जोंना ओमफ्राय अखा हानायाव फैनाया मोजां जागोन ना जायाखै? रं जाबाय एसे. रं जायाखै हाजो गाखोनायाव माबायदिमोन दालाय गोलोमदै गगारबोआखै ओमफ्राय बेयाव थान्दा जाफैबाय आंथ' गोलोमफ्रुनाया नुवा जाबायमोन ओमफ्राय नै वाव नोंथांमोना माबायदि मोनदों? Guys, जोङो दा बेनिफ्राय ओंखारलांफिनसै जों थांफिननोसै आरो ना एसे फट' लाबाय भिडिअ लागोन ओमफ्राय जों थांनोसै दा नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअ लानानै फैखादोंमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय गाइस गाइस गोलोमनानै गस्ला थस्ला खुजोब्बाय आं गाखालाय ओंखारलाय बङाइगावनि खोलाहा जादोंना जादों बियो हा बङाइयासो बाराखैथ' बङाइगावनि जा थान्दा फैनाय जाबायना ओरैहाय गाइस जों दा गाखोनानै ओंखारबोफिनबाय ओमफ्राय आं गोलोमनानै गस्ला खुजोब्बाय नै जों दा न'आव थांफिनसै ओमफ्राय भिडिअ बेखिनियाव जोबसिगोन आरो ना बाय बाय गाइस